फ्रेंड्स नोंथांमोना मोनसे गोदान रोखोमनि भिडिअ लाबोनो सानदों दिनै आरो दिनैनिफ्राय नोंथांमोना बेबायदि टाइपनि भिडिअ सम लाबोबाय थासिगोन। नोंथांमोना थारैनो आंनि चेनेलखौ जाय टारगेटनि थाखाय आङो खुलिदोंमोन बै टारगेटखौ जाफुंहोनो थाखाय नाजादों। नोंथांमोना बुहुमनि माखासे इनफरमेशन नलेज नोंथांमोना होनो नाजागोन आरो नोंथांमोना बुहुमाव जाबाय थानाय दावहानि सोमोन्दै माखासे साइन्टिफिक डिस्कभारि बा माबा मोनसे बेबायदि गोदान डिस्कभारिनि सायावबो नोंथांमोना भिडिअ लाबोगासिनो थादों। नाथाय थार ओंथियाव नोंथांमोना जाबायदि नलेज होनांगौमोन बेबायदि होनो हायाखै। नाथाय जागायगोन होनै जागायनो हायाखै। दिनै आं नोंथांमोननो जागायनो सानदों आरो बे भिडिअआ जागोन माखासे हादरफोरनि सुपारस्टिशननि सायाव, खाना फोथायनायनि सायाव आरो बिसोरनि साइन्टिफिक एक्सप्लेनेशनबो होनो नाजागोन हानायसिम। आरो फ्रेंड्स बेल' नङा, नोंथांमोना बेजों लोगोसे आरोबाव गुबुन रोखोमनि भिडिअ लाबोगोन, जेरै गुबुन हादराव हाबानि सिस्टेमा माबायदि, गुबुन हादरनि कालचार माबायदि, खायसे जायगाफोरनि सिस्टेमफोरा माबायदि, खान्थिफोरा माबायदि, बुहुमाव थानाय गुबुन हारि माहारिफोरनि हिस्ट्रिफोरखौबो नोंथांमोना बुंनो नाजागोन। स' गिबियावनो आङो लाबोग्रोगोन बुहुमाव जेसेबां हादर दङ बै माखासे हादरफोरनि गुबुन रोखोमनि खाना फोथायनाय बेखौ नोंथांमोना खिन्थानो नाजागोन। गिबियावनो आं दिनै नोंथांमोनो लाबोदों बे जागायजेननायसो, उनाव नोंथांमोना आरोबाव मोजां रोखोमै नुनो थांगोन आरो फेस केम भिडिअ नुनो मोनगोन। फ्रेंड्स गिबि सुपारस्टिशनखौ आं नोंथांमोनो बुंनो नागिरदों। बे जाहैबाय मा, किटचेनाव खामानि मावनाय समाव, किटचेनाव ओंखाम संनाय, साहा फुदुंनाय, दै फुदुंनाय, जायखिजाया खामानि मावनाय समाव मेथाइ रोजाबनो नाङा, गान खननो नाङा। बे जाबाय थाइलेण्डनि मानसिफोरनि फोथायनाय। बेबादि खालामबा फिउचाराव मा मोनगोन, बोराय हौवा मोनगोन बेबायदि बुंनाय जायो। नाथाय बे बाथ्राया बेसेबां सैथो मिथिया, नाथाय बेनि जि साइन्टिफिक एक्सप्लेनेशना बेबायदि जे बेबायदि जुदि किटचेनाव मेथाइ रोजाबबा मा जानो हागौ, सिखाफोरा, दाबाफोरा, गोबौ मुवाफोरा बौनो हागौ, बा गोरोन्थियावनो खायसे मुवाफोरा गोलैनो हागौ, बा बै संनाय खावनायाव गाज्रि मुवायाबो गोलैलांनो हागौ, बा गोरोन्थि जालांनो हागौ संनाय खावनायाव। बेनि थाखायसो बै बैसो खमफोरखौ थि लामायाव फकास खालामनानै खामानि मावनो हाथों होननानै बेखौ बुंनाय जायो। बे जाबाय साइन्टिफिक एक्सप्लेनेशन। नाथाय बोराय हौवा मोनगोन ना मोना बेखौथ' थाइलेण्डनि मानसिफोरासो मिथिगौ। आरोबाव मोनसेबाव नोंथांमोना बुंलादों, बे जाहैबाय मा, हराव हाइड एन्ड सिक थाखोमानाय, नागिरनाय थाखोमानायखौ दा गेले। बेबायदि जुदि खालामोबा मा जागोननो, सोरबा एक्सट्रा जाय बे गेलेनायनि बाहागो नङा बेबो बाहागो लाफैगोन। एबा जों ओरैबायदिबो साननो हागौ, हराव बेबायदि गेलेयोबा गोमालांगोन, बा भुट प्रेत आत्माफोरा बेखौ लानानै थांनो हागौ, खावनानै लानो थांनो हागौ। स' बेनि साइन्टिफिक एक्सप्लेनेशना मा? बेनि साइन्टिफिक एक्सप्लेनेशना जाबाय, उन्दै गथ'फोरा जुदि हरनि समाव बेबायदि जुदि हाइड एन्ड सिक जुदि गेलेयोबा, बिमा बिफानि सुपारभिजननि अनगा गाइडनि अनगा बेबायदि गेलेबा मा जानो हागौ, बहायबा आन्दायनो हागौ, बहाबा सौग्रावनो हागौ, आन्दायनानै बहाबा गोमाहैनो हागौ, शक जानो हागौ, बा ओरैबायदि जानो हागौ जुदि हाग्रा बंग्रा खाथियाव थानाय जायगानि गथ'बा बा सैमायाबो अरनो हागौ, सियालाबो अरनो हागौ, बा जिब जन्थुआ फैनानै एटाक खालामनो हागौ। स' बेनि थाखायनो बेबायदि दा गेलेथों होननानै बेबायदि बुंनाय जायो। बे जाबाय साइन्टिफिक एक्सप्लेनेशन। नाथाय नोंथांमोना मा सानो, नोंथांमोननि आइडियाखौ बुंबानो जाबाय। आरोबाव थाइलेण्डनि मोनसे खाना फोथायनाय दङ, आरो बे खाना फोथायनाया बाङाय इण्डियानिजोंबो गोरोबफ्रामो। आरो बे जाहैबाय मा, सोनाबहा मोखां जानानै उन्दुनाङा। सोनाबहा मोखां जानानै उन्दुयोबा मा जागोन, जुदि सोनाबहा मोखां जानानै उन्दुयोबा बेड लाक, खाफाला गाज्रि जागोन, मा भाग्यआ माने गाज्रि जागोन, माबा मोनसे ओरैबायदि खैफोद फैनो हागौ जायखौ बेड लाक होननानै बुङो। सोनाबहा मोखां जाना उन्दुयो गोथैफोरासो। स' गोथैफोरखौ सोनाबहा मोखां खालामनाय जायो। बिनिखायनो गोथैफोरखौ सोनाबहा मोखां खालामनायखायनो बै फारसे मोखां जानानै दा उन्दु। बे जाबाय थाइलेण्डनि बिलिफ। जानो हागौ थाइलेण्डआव सोनाबहा मोखां खालामो खोमा गोथैफोरखौ फबनाय समाव, सावनाय समाव, बिथांमोनासो मिथिसिगौ। नाथाय बेनि गुबै जाहोना ओरैबायदि, मानोना सोनाबहा मोनसे आइडिया होनाय जादों मा, साननि लाइटआ अरायबो सोनाबहा बांसिन गोलैयो। सानजा सान ओंखारो नालाय सोनाबहा बांसिन सानलाइटआ गोलैगोन। स' सोनाबहा मोखां जायोबा बेनिखायनो बै सानलाइटआ उन्दुनायाव डिस्टार्ब होगोन। स' बिथांमोनासो मिथिसिगौ। बेबायदि मोनसे साइन्टिफिक एक्सप्लेनेशन दङ, नाथाय बेसेबां कारेक्ट नोंथांमोना आइडिया खालामबानो जाबाय। आरोबाव मोनसे, बेबो जोंनि इण्डियानजों एसे गोरोबो, डु नट क्लिप योर नेल्स एट नाइट। हराव आसुगुर दाहा, हराव आसुगुर हानाङा। जोंनि इण्डियाआवबोथ' बे फोथायनाय दङ, हराव आसुगुर हानाङा। जोंनियावथ' मा, सनिबार, मंगलबार, बृहस्पतिबार, बै मोनथाम बाराव आसुगुर हानाया अमंगल जायो।
बेखौ जोंनि इन्डियानि मानसिफोरा फोथायो थिग थाइलेण्डआवबो बेनो माने हराव आसुगुर हानाङा जोंनि इन्डियायावबो हराव आसुगुर हानायखौ अमंगल होननानै बुंदों आरो बेबायदि खालामबा मा थाइलेण्डनि फोथायनाय जाबाय मा एनसेस्टरफोरा आजै आजौफोरा जाय न'खरनि मानसिया बेबायदि खालामदों बै न'खरनि थैलांनाय सुबुंफोरा मा थैलांनाय सुबुंफोरनि जि आत्मा बे खस्थ' मोनो आरो खस्थ' मोननानै नोंथांखौ पानिशमेन्ट होगोन बेबायदि बुङो नाथाय बेनि साइन्टिफिक एक्सप्लेनेसना ओरैबायदि हराव आसुगुर हायोबा खोमसि समाव नों मोजाङै नुयैनि थाखाय मा जानो हागौ बौनो हागौ आखायाव माबा मोनसे एक्सिडेन्ट जानो हागौ बेनिखायनो हराव आसुगुर हानाया जोंनि थाखाय खैफोद गोनां जानो हागौ बे जाहोननि थाखाय हराव आसुगुरखौ हानाङा जेन हायाथों होननानै बेबायदि सिगियो नाथाय साइन्टिफिक एक्सप्लेनेसना डिफरेन्ट आरोबाव मोनसे फोथायनाय बेखौबो आं नोंथांनो बुंनो नाजागोन जेब्ला आदार जागोन ओंखाम जागोन बै समाव जानाय थोरसिखौ खुरैखौ नक खालामनाङा बुनाङा बेबायदि खालामबा मा जायोनो फुड प्लेटफोरखौ ओंखाम जानाय समाव लिंहरनाय जायो ओंखाम जानो बेबायदि माने सिगियो बेनि साइन्टिफिक एक्सप्लेनेसना बेबायदि थाइलेण्डनि बिमा बिफाया उन्दै उन्दै गथ'फोराथ' दलरै थाना जानो रोंखाया बिसोरो माने दावराव दावसि साउन्ड दिहुननानै जानो नागिरो बिसोरखौ सिगिनो थाखाय मा मोजाङै डिसिप्लिनाव जाथों होननानै खोख्लैयालासिनो जाथों होननानैसो बेबायदि बुंनाय जायो बे जाबाय साइन्टिफिक एक्सप्लेनेसन नोंथांमोननि आइडियाखौ नोंथांमोना बुंबानो जाबाय हरनि समाव बेथ' जोंनि इण्डियान जोंखे हरनि समाव जिफोरखौ राननो थाखाय हरसेयानो दोननो नाङानो बेबायदि खालामबा मा जागोन बेनि हिस्ट्रिखौ नोंथांमोननो खिन्थागोन थाइलेण्डनि मोनसे फल्कलर माने खुगा खुगा सल' आरो खुगा थुनलाइयाव सासे राक्षस बा भुट प्रेत बिनि नामा जाबाय क्रासु बै क्रासुआ मा होनो हरनि समाव मा बेदर गोथां जानो आरो थै गोथां माने गुबै गोग्गो थै लोंनो बेदर जानो थाखाय ओंखारो सोरियो आरो जाखांनानै मा खालामो बै लामनानै दोननाय हराव राननो थाखाय लामनानै दोननाय जिफोरजों खुगाखौ साफा खालामो एबा हुगारो बिनिखायनो हरनि समाव बेबायदि जिखौ दोननाङा बे जाबाय मोनसे बुंनाय आरो जोंनि इण्डियायावबो मोनसे बिलिफ दं हराव बेबायदि जिफोरखौ दोनोबा मा जागोन सोरबा अजा दायनाफोरा हिखा हासिनानै लांनानै बेखौ मन्त्र मारिनानै फबना दोनगोन अब्ला नोंनि देहाया बेराम जागोन बेबायदि सानोना बर'फोराबो थिग थाइलेण्डआवबो बेबायदि नाथाय बेनि साइन्टिफिक एक्सप्लेनेसना बेबायदि जुदि हरनि समाव बेबायदि दोनोबा निहिर गोलैनो हागौ अखा हानो हागौ अब्ला अखायाव सिनो हागौ अब्ला नों मिस खालामगोन कारन राननो दोन्दोंमोन नाथाय बे हिया रानालासिनो सिनासो थागोन बे मोनसे जाहैबाय आरो थुला बाला नांनो हागौ मैला जानो हागौ स' बे जाहोननि थाखायसो बेखौ माने खालामनो नाङा बे जाबाय रियेल साइन्टिफिक एक्सप्लेनेसन बिदिब्ला फ्रेन्ड्स नोंथांमोना बे थाइलेण्डनि माखासे जोबोर टप लेभेलनि सुपारस्टिशनखौ खोनानानै माबायदि मोनखो सुपारस्टिशनावथ' मोनसे आदर बहुद दं नाथाय नोंथांमोना बे मोनब्रै मोनबासो खिन्थाबाय बे मोनब्रै मोनबा सुपारस्टिशनखौ लानानै नोंथांमोना मा आइडिया खालामनो हागौ स' नेक्स्टआव नोंथांमोना बेबायदिनो आं मोनसे गुबुन हादरनि सुपारस्टिशन लानानै फैगोन स' नोंथांमोना बेबायदि भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना सानदों सुपारस्टिशनखौ मिथिनानै मा लाब जागोन नाथाय फ्रेन्ड्स नोंथांमोना आंनि बे चेनेलाव ओरैबायदि भिडिअ मोनलांबाय थागोन ना नोंथांमोना जाय भिडिअफोरा नोंथांनि नलेजनि बाख्रिखौ फिलआप खालामगोन नोंथांमोना साइन्टिफिक भिडिअ दावहानि भिडिअ हाथियारनि भिडिअ बेखौथ' मोनखागोनानो फिउचाराव आर्टेमिस मिशन अखाफोरनि मिशन मंगलियान मिशन बेफोरखौथ' नोंथांमोना मोनखागोनानो नाथाय बेजों लोगोसे बुहुमनि गुबुन गुबुन जायगानि जिअ'ग्राफि हिस्ट्रि सुपारस्टिशन कालचार कास्टम्स बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोना थारैनो आंनि चेनेलाव भिडिअखौ मोनगोन